रायजोफोर आरो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैबो बरायनो थालायबाय। आनिया ब्रह्म आब'नि गोदान गान एलबाम भिडिअ फायनो थांगासिनो। बे गाना एलबामा जोबोद मोजां जादों। ट्रेलारखौ आं नुदों, नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। नोंथांमोना सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हानाय, आंनि भिडिअनि गेजेरजों नुगोन। आरो बेखौ गाबोन नुखागोन बेखौ ट्रेलारखौ। नोंथांमोना गाबोन नेनानै था, बिथांनि चेनेलाव नुगोन, आनिया ब्रह्म आब'नि चेनेलाव नुगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। जोबोद मोजां जादों ट्रेलारा, जोबोद हिट जागोन आरोना गानाबो। बेनोमोन। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब बा लाइक खालामबानो जाबाय। खुलुमबाय, जय बर'।